खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी रायजोनि गोबां जिल्लायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि बिथोन बायदियै रेली फर इमप्लिमेन्टेशन अफ बड' एकर्ड 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथाखौ बिथा खालामनानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांबाय। नाथाय बेनि गेजेराव माखासे मोननांगौ दफाफोरा मावफुंजायैनि थाखाय दिनै 29 अक्ट'बर खालाराव रायजोनि दाब दाब गोबां जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'आव जालांनाय थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि मावफुंनो गोनां आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगौनि थाखाय आसाम आरो भारत सरकारखौ नारसिननायनि थांखिजों मिरु एबसुनि बिथोन बायदियै रायजोनि गोबां जिल्लायाव आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारिया जानानै थाङो। आरो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव एबसु लं लिभ बुहुमनि बर'फोर खौसे जा थार बिजिरनाय मोनाब्ला जों जिराया नो एकर्ड इमप्लिमेन्टेशन नो रेस्ट बायदि स्ल'गानजों गोमखांदों बे हाबाफारियाव। 5টা বছর চুক্তির প্রতিটো দফা রূপায়ণের কারণে কেন্দ্রীয় সরকার রাজ্য সরকার সম্মানীয় প্রধানমন্ত্রী ডাঙরিয়া গৃহমন্ত্রী ডাঙরিয়া মাননীয় মুখ্যমন্ত্রী ডাঙরিয়াক বারম্বার আমি খুব আগ্রহেৰে আহ্বান আৰু দাবী আৰু এই দাবী লৈ পেলাই আমি সন্ধ্যায় প্ৰতিটো সময়ত যেতিয়া কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ লগত আলোচনা হৈছে দ্বিপাক্ষিক আলোচনা হৈছে যে 125 এমেণ্ডমেণ্ট যি এই চুক্তিৰ মূল আত্মা মূল দফা আছিল যে বিটিআৰ বৰ্তমানৰ বিটিচিক অধিক ক্ষমতা সম্পন্ন কৰা সমষ্টি 60টালৈ বৃদ্ধি কৰা সীমা সম্প্ৰসাৰণ গহপুৰলৈকে অধিক গাঁও অন্তৰ্ভুক্তৰ যি বিষয় ইয়াত থকা যি পাৱাৰ এণ্ড ফাংচন এই পাৱাৰ আৰু ফাংচনটো বঢ়াই নিয়া ইয়াৰ লগতে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা পোনপটীয়া আৰ্টিকেল 280 দ্বাৰা পুঁজি প্ৰদান কৰা বিটিচি বিটিআৰলৈ এই বিষয়টো আমি দাবী জনাই আহিছিলো আৰু এইটোৰ কাৰণে আগন্তুক উইণ্টাৰ সেশ্যন নৱেম্বৰত হ'বলগীয়া এই শীতকালীন অধিৱেশনত এই বিল পাছ কৰিব লাগে যি বিল 2019ত ৰাজ্যসভাত টেবল কৰা হৈছিল এই বিল পাছ কৰিব লাগে। বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল পূৰ্ণাংগ মৰ্যাদা প্ৰদান কৰিব লাগে। গোৱালপাৰা সাউথ কামৰূপ আৰু মৰিগাঁৱত গাঁও অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে। কাৰ্বি আংলঙত থকা বড়ো কছাৰী লোকসকলক ST হিলৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিব লাগে। NDFB সকল যিসকলে জেলত আছে CBIৰ মানে স্পেচিয়েল কোৰ্টৰ দ্বাৰা আৰু লগতে যিসকলৰ কেছ এতিয়াও পেণ্ডিং আছে তেওঁলোকক মুকলি আকাশত আনিব লাগে। বিদ্যালয় প্ৰাধিকৰণৰ বিষয় আৰু যি আমাৰ যিবিলাক আন্তঃগাঁথনি উন্নয়নৰ কাৰণে 1500 কোটি টকা দিয়া হৈছিল এই প্ৰতিটো যি উন্নয়ন বা ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান ইয়াত কাৰ্যকৰী কৰিব লাগে প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে। আৰু এই বিষয়সমূহ লৈ পেলাই আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই প্ৰায় 10টা মানে দাবী সন্মিলিত এটা স্মাৰকপত্ৰ এটা ৰিমাইণ্ডাৰ আমি ডিচিৰ জৰিয়তে সন্মানীয় গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি প্ৰেৰণ কৰিম। আৰু এই কথাটো আমি উপলব্ধি কৰিছোঁ যে চুক্তি কৰাৰ সময়ত যি ধৰণে বড়ো চুক্তি বড়ো শান্তি চুক্তিক আগ ধৰি পেলাই আলফা চুক্তি আদিবাসী চুক্তি কাৰ্বি চুক্তি ডিমাচা চুক্তি NLFT চুক্তি ATTF চুক্তি মণিপুৰৰ চুক্তি আৰু লগতে ইয়াত সকলো চুক্তিবিলাক মানে সশস্ত্ৰ গোটৰ লগত মানে প্ৰশস্ত হ'ল চুক্তি কৰা হ'ল। আজি চুক্তি ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত কেন্দ্ৰীয় চৰকাৰে কিয় প্ৰতাৰণা কৰিব বিচাৰে তেওঁলোকে আমাক প্ৰতাৰণাৰ দিশত লৈ যাব বিচাৰিছে নেকি? আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ এতিয়াও বিশ্বাস আছে কেন্দ্ৰীয় গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ আমাৰ আন্তৰিক এটা বিশ্বাস সদায় আছে থাকিব। কিন্তু প্ৰতাৰণাৰ দিশলৈ যাতে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে নিনিয়ে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া চুক্তিৰ সময়ত আমাক প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছিল যে চুক্তিৰ প্ৰতিটো দফা আখৰে আখৰে কাৰ্যকৰী কৰা হ'ব আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমাক প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছিল দাড়ি কমা সন্মিলিত সকলো দফা 100% ৰূপায়ণ কৰা হ'ব। আৰু আজি আমি পুনৰ ৰাজপথত শান্তিপূৰ্ণ গণতান্ত্ৰিক
আমি জংগী আন্দোলন বা এই প্ৰতিবাদী ৰেলীত আমি ওলাবলৈ আমি বাধ্য হৈছোঁ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ অসম চৰকাৰে উপলব্ধি কৰক এই আন্দোলন চলিব আৰু অহা 20 নৱেম্বৰত নতুন দিল্লীত আমাৰ সেমিনাৰ হ'ব উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ 10খন শিক্ষিতক লৈ পেলাই আমি সেমিনাৰ আয়োজন কৰিম বিল পাছ কৰাৰ কাৰণে চুক্তি ৰূপায়ণৰ কাৰণে 21 তাৰিখে যন্তৰ মন্তৰৰ ধৰ্ণা প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী হ'ব আৰু ডিচেম্বৰ মাহত কোকৰাঝাৰত 2 লাখ লোকৰ মানে ইয়াত মানে অংশগ্ৰহণেৰে 2 লাখ লোক ইয়াত অংশগ্ৰহণেৰে এটা বৃহৎ এটা প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী ইয়াত ৰূপায়ণ কৰা হ'ব আৰু এই ঘোষণা আমি কেন্দ্ৰীয় চৰকাৰলৈ কৰিছোঁ অসম চৰকাৰলৈ কৰিছোঁ আগন্তুক নৱেম্বৰ ডিচেম্বৰ মাহত যি শীতকালীন পাৰ্লিমেণ্ট সেশন হ'ব এই বিল পাছ কৰক চুক্তি আখৰে আখৰে ৰূপায়ণ কৰক এই দাবীৰে কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ আমি আজি এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচীৰে আমি আপোনালোকক আহ্বান জনাইছোঁ আমি দাবী ৰাখিছোঁ আৰু আমাৰ গণতান্ত্ৰিক শান্তিপূৰ্ণ প্ৰক্ৰিয়া আৰু আন্দোলন অব্যাহত থাকিব চলি থাকিব এই কথাটো আমি স্পষ্ট আকাৰে আজি আমি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰলৈ আমি সকীয়াই দিছোঁ ধন্যবাদ बिटिआर गोरोबथा जालांबाय आरो बिटिआर गोरोबथाखौ गासै 100% मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो भारत सरकारनो नखर मन्थ्रिनिसिम जोङो लाइजाम गथायहरदों डिसिनि दारै आरो आसामनि मुख्यमन्थ्रि चिफ मिनिस्टार बिथांनो जोङो दिनैहाय बेबादि मेमोरेन्डाम जों गथायहरदों जोंनि गुबै दाबिया जाबाय जे भारत संबिधानाव दिनै संशोधन जानांगौनि थाखाय 125तम जे एमेन्डमेन्ट जानांगौ 125 एमेन्डमेन्टखौ गोख्रैनो खालामनांगौ मानोना बेवहाय बिटिआर गोरोबथाजों समष्टि बारायनाय साबजेक्ट बारायनाय आरो आर्टिकल 280 जोंहाय जोंनो रांनि अनसुंथाइ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय हरनांगौनि बाहाय राहा दङ आरो जोंनि डिपार्टमेन्ट बारायनायनि राहाखौ गासिखौबो मावफुंजोबनानै होनांगौनि थाखाय जोंनि बे मोनसे गुबै दाबि आरो गुबुन मोनसेया जाबाय बिटिआरआव गामि सोसननाया आद्रा जानानै दं जोंहा दिनै 60टा दिनै सनितपुर बिश्वनाथनि गामि सोसननायनि उनाव आरोबाव जोंहा जेसेबां गामि मोननांगौ दं बेखौ फुरा खालामनो थाखाय जोंनि सोसनजोबनो थाखाय दिनै जोंनि बे दाबियाव दङ आरो बेजों लोगोसे जोंनि गासैबो जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दे दाजाबाय आसामाव बेवहाय थानाय जोंनि गामि समष्टि इलेक्सन खालामनांगौनि थाखाय जोंनि बाय दाबि दङ आरो बेजों लोगोसे भेन्सार स्कुलनि जेंनाखौ लानानै दिनै बिटिआर गोरोबथाजों मावफुंनांगौनि थाखाय आसाम सरकारनिसिम जों बेखौ नारसिनहरगोन मानोना 6.3 जों दिनैनि दिनाव बर' मिडियाम भेन्सार स्कुल आरो असमिया मिडियाम बड'लेण्डआव थानाय गासिबो दिनै प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखाय जोङो दिनैहाय दाबि दैखांदों आरो बेजों लोगोसे जोङो दिनै जेसेबां भारत सरकारनिफ्राय रांनि जे मोनसे मदद बिटिआर गोरोबथानि उनाव 1500 माने जि करोड़नि थाखा बावहाय बायदिसिना प्रजेक्टजों फैनांगौ दं बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय भारत सरकारनिसिम बे आर'जलाइखौ हरदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन फसंथान बायदि गासै भारत सरकार आसाम सरकारनि आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनांगौ आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबादि मोनसे हानजा सुरनायजों बे गोसोखां बिलाइखौ गथायनायनि उनाव जोङो दिनैहाय भारत सरकारनिसिम बेखौनो जों रोखा मोनसे बाथ्रा जोंनि खौरांखौ जों फोरमायनो नाजादों जाहाथे जोंनि गोरोबथाजों आरो बे 2020नि जे गोरोबथा बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेखि राहासिम जोङो सौहैया मानो जोङो बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि रेलिनिफ्राय जोङो बेखौहाय भारत सरकार आसाम सरकारनिसिम जोङो गोख्रों दाबि दैखांनानै जोंनि बे हानजा सुनायखौ जोङो बे खारननि थाखाय लानाय जादों নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আকৌ ৰাজপথত আমি ওলাব লগা আমাক বাধ্য কৰাইছে আৰু আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত আমাৰ অসমৰ প্ৰায় 22টা জিলা সদৰত আমি আজি ৰেলী অনুষ্ঠান আজি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু ইয়াৰ অন্তৰালত আছে যে যোৱা 2020 চনৰ 27 জানুৱাৰী তাৰিখে যি বিটিআৰ চুক্তি হৈ গ'ল আৰু এই চুক্তিৰ যিবিলাক দফা আমি চেণ্ট্ৰেল চৰকাৰৰ পৰা অসম চৰকাৰৰ পৰা পাবলৈ সক্ষম হৈছিলোঁ ইয়াৰে কিছুমান দফাবিলাক ৰূপায়ণ কৰা হৈছে আৰু কিছুমান দফাবিলাক এতিয়া ৰূপায়ণ কৰিবলৈ বাকী আছে সেই বাকী থকা দফাবিলাক অনতিপলমে ৰূপায়ণ কৰিবৰ কাৰণে আমি আজি ৰেলীৰ দ্বাৰা ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ আমি স্মাৰক পত্ৰ প্ৰদান কৰিম আৰু আমি ইয়াত 8টা দফা আমি সন্নিৱিষ্ট কৰিছোঁ প্ৰথমটো হ'ল আমি 2019 চনত যি 125 এমেণ্ডমেণ্ট এইটো ৰাজ্যসভাৰ টেবলিং কৰা হৈছিলে কিন্তু ইয়াত পাছ নহ'ল কিন্তু এই ৰাজ্যসভাৰ যি 2019 চনত যি টেবলিং কৰা হৈছিলে সেই আধাৰতে আমি 280 আৰ্টিকেল আৰু 6 শিডুল যি এমেণ্ডমেণ্ট সেইটো অনতিপলমে আমি বিল পাছ কৰিবৰ কাৰণে অহা যি শীতকালীন অধিৱেশন এই অধিৱেশনৰ আমি এই বিলটো পাছ কৰিবৰ কাৰণে আমি
অমিত শ্বাহ ডাঙৰীয়ালৈ আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ আমি স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিছোঁ। আৰু দ্বিতীয় কথা হ'ল কাৰ্বি আংলং আৰু ডিমা হাছাওৰ প্ৰায় 60,000 আমাৰ বড়ো কছাৰীসকলে বসবাস কৰিছে। BTC চুক্তিটো লিপিবদ্ধ কৰা আছিলে। BTR চুক্তিটো লিপিবদ্ধ কৰা আছে যে যিসকল কাৰ্বি আংলং ডিমা হাছাওৰ বড়ো কছাৰীসকল বসবাস কৰা আছে তেখেতসকলক ST হিলছ মৰ্যাদা দিব লাগে, কিন্তু এইটো আজিলৈকে হোৱা নাই। এইটো কৰিবৰ কাৰণে আমি দাবী সন্নিষ্ঠ কৰিছোঁ। আৰু 3 নম্বৰ দফাত আমাৰ ৰাখিছোঁ যে 6.3 BTR চুক্তিত তাতে লিখা আছিলে যিবিলাক বড়ো মাধ্যমৰ মাতৃভাষা মাধ্যমৰ স্কুল, LP স্কুল, ME স্কুল, হাই স্কুল আৰু কলেজ এইবিলাক প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰিব লাগে, কিন্তু আজি দেখিছোঁ আজিলৈকে অসম চৰকাৰে একো প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰা নাই। অনীতিপলমে প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰিবৰ কাৰণে আজি আমি দাবী ৰাখিছোঁ। আৰু 5 নম্বৰত আমি ৰাখিছোঁ BTR চুক্তিত সন্নিৱিষ্ট কৰা আছিলে যে আমাৰ BTRখন পূবফালে গৈ পেলাই শোণিতপুৰ বিশ্বনাথলৈকে এক্সটেনশ্যন কৰা হ'ব। অলৰেডি 60টা গাঁও ইয়াৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিলে আমি দাবী কৰিছোঁ। আৰু 300তকৈ বেছি অধিক গাঁও ইয়াত অন্তৰ্ভুক্ত কৰিবৰ কাৰণে আমি দাবী ৰাখিছোঁ। আৰু তাৰ বাহিৰেও আমাৰ 5টা জিলা যি কোকৰাঝাৰ, চিৰাং, বাক্সা, ওদালগুৰি আৰু তামোলপুৰ যি দক্ষিণ ফালৰ আমাৰ যিবিলাক গাঁও আছে যিবিলাক 2003 BTC চুক্তিৰ অন্তৰ্ভুক্ত নহ'ল, সেই ৰৈ যোৱা গাঁওবিলাক আমি পুনৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিবৰ কাৰণে দাবী ৰাখিছোঁ। আৰু 7 নম্বৰত আমি ৰাখিছোঁ 2006 চনৰ যিটো ফৰেষ্ট ৰাইট এক্ট, ইয়াত লিখা আছিলে যিবিলাক ট্ৰাইবেলসকলে য'ত হাবি জংঘলে বসবাস কৰে তেওঁলোকক মাটি অধিকাৰ দিয়া, মাটি তাতে থাকিব পৰা যি সুবিধা প্ৰদান কৰিছিলে, কিন্তু আজিলৈকে অসম চৰকাৰে এই আইনটো বলবৎ কৰা নাই। এই আইনটো বলবৎ কৰি পেলাই যিসকল ট্ৰাইবেলসকলে হাবি জংঘলত বসবাস কৰি আছে তেখেতসকলক মাটি প্ৰদান দিবৰ কাৰণে আমি দাবী ৰাখিছোঁ। আৰু এটা আমি ৰাখিছোঁ যে BTR চুক্তিৰ এটা দফা আছিলে, দফাত সন্নিৱিষ্ট কৰা আছিলে যে 1500 crore টকা যিবিলাক শিক্ষা অনুষ্ঠান, যিবিলাক ডেভেলপমেণ্ট পেকেজ এইবিলাক বনাবৰ কাৰণে প্ৰদান কৰা হৈছিলে, কিন্তু আজিলৈকে 1500 কোটি টকাকৈ চেণ্ট্ৰেল চৰকাৰে অসম চৰকাৰে মোকলাই দিয়া নাই। অনতিপলমে 1500 crore টকাটো মোকলাই দি পেলাই এই BTRখন এটা পূৰ্ণাংগ BTR হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰা তেওঁলোকক সহায় কৰিবৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু তাৰপৰা 8 নম্বৰ দফাত আমি ৰাখিছোঁ যিবিলাক ex-NDP যিবিলাক এতিয়ালৈকে জেলত আছে আৰু যিবিলাক ex-NDP যিবিলাক কেছবিলাক বিভিন্ন সদৰ থানা যিবিলাক কেছ হৈ আছে এই কেছবিলাক অনতিপলমে উদ্যোগ কৰি পেলাই আৰু যিবিলাক জেলত আছে যি NDP সকলক জেলৰ পৰা মুকলি কৰিবৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি ৰেলীৰ দ্বাৰা আমি ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ আমি 8 দফা লৈ পেলাই আমি আজি স্মাৰকপত্ৰ কৰিম। আৰু আমাৰ যে ৰেলী লোৱাৰ যি উদ্দেশ্য এইখিনি তেখেতসকলে আমি অফিচিয়েলি বহুতবাৰ আলোচনা কৰিলোঁ। আৰু তেখেতসকলে যোৱাবাৰ যি পাৰ্লিমেণ্ট ছেশ্যন এই পাৰ্লিমেণ্ট ছেশ্যনত BTRটো এটা পূৰ্ণাংগ এটা তেওঁলোকে আইনগতভাৱে তেওঁলোকে মৰ্যাদা দিম বুলি আমাক কথা কৈছিলে, কিন্তু ৰাজনৈতিকভাৱে হোৱা নাই, অফিচিয়েলি হৈছে। সেইকাৰণে আমি আগন্তুক যি শীতকালীন অধিৱেশন পাৰ্লিমেণ্টত ইয়াৰ অতি সোনকালে আমাৰ 280 আৰ্টিকেল আৰু 6 যি এমেণ্ডমেণ্ট এক্ট এইটো পাছ কৰি পেলাই BTRটো এটা পূৰ্ণাংগ BTR হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আমি আজি অনুৰোধ জনাইছোঁ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय BTR एकर्ड बेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जों मोनसे रेलि हाबाफारि लादों। मानोना बे एकर्डआ मावफुंनायाव गोबांखिनि डिले जालांगासिनो दङ। दा बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो थांनाय जुलाइ दानावनो जोङो फोसावखानानै दोनदोंमोन दि अक्ट'बर दानाव सिगां जुदि BTR एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जाया अब्ला जोङो राजा लामायाव ओंखारनाय जागोन। आरो बे थांखि लाखानाय बायदि दिनै जोङो राजा लामायाव दिनै फैदों। आरो बेखायनो जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ खावलायगोन थाबैनो BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा जाहाथे मावफुंजायो। जोंहा सिमा बारायनायनि खामानि दङ। बर' कसारि अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोबावनांगौ लोगोसे समस्या दानाय दङ, सरकारि फरायसालि खालामनांगौनि दङ, जेलाव गोबां दङ बिदि केस उइद्र जानांगौजों लोगोसे माखासे गोबां हा हुनि जेंना बे थासारिफोरखौ लानानै दिनै जोङो बे रेलिखौ लानाय जादों। दा बेखायनो बे फैगौ 20 नभेम्बरावबो दिल्लीयाव जोंहा बेबायदि हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा BTR एकर्डखौ थाबैनो मावफुंजानांगौनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'आव जोङो मेम'रेन्डाम होदों। आरो बिथांमोननि थ्रुयै जोङो भारत सरकारनि नखर मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम बे मेम'रेन्डामखौ हरनाय जागोन। आरो बेखायनो दिनै जोंनि बे रेलि हाबाफारिखौ जों लानाय जादों। जिहेतु आसामावबो मोन 6टा हारिनो ST होनो
आसाम सरकारा थिरांथा लादों बेखौ सिसिट'आ होननाय मोनसे आफाद दङ ट्राइबेलफोरनि गासैबो अर्गेनाइजेसन बिथांमोना सावरायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेयाव दङ आरो जों बेखायनो सावरायदों आरो फैगौ 10 नभेम्बराव हयथ' गिदिर सुबुं गौमाबो लानायनि मोनसे थांखि लादों मैया हयथ' बिथांमोना सिसिट'आनि क'र्डिनेटर बिथांमोना फोसावदों दा बेखौ जों सिगांनिफ्रायनो बुंदों सोरबा हारिया बा सोरबा मोनसे एसटि मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो खहा जाया जों बेखौसो खावलायबाय थादों जों थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो खहा जाया मानोना जों गासै बिराद खम सुबुं अनजिमाया जोङो दायो एसटि प्लेन जानानै दङ दायो सोरबा मोनद' हारिया जुदि मोननांगौबा जोंहा माने गोबां खथि जागोन जोंहा गोबां लस जागोन दा बेखायनो जों आसाम सरकार भारत सरकारखौ जों खावलायदों दि सोरबा माबा मोनसे मोननायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जों थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो खहा जाया जों दुलाराय बर' फरायसाफोर बेखौ जों जेब्लाबो खावलायगोन जिहेतु बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरा मावफुंजायाखै मावफुंजागोन होननानै आसा खालामो नामा जोङो मावफुंजागोन होननानै आसा दङ जों सिगांबो बुंदों बेखायनो आसाम सरकारखौ आरो भारत सरकारखौ जोङो दायो धरनाबो होदों प्रेसार खालामनांगौनि थाखाय खावसे मावफुंजाबाय आरो मावफुंजानांगौ दङ दा बेखायनो जों डेम'क्रेटिकयै जों आन्दलन खालामगोन जुदि मावफुंजायाबा जों जेसेबां हायो जों बेखौ खालामलांबाय थागोन दिनै बबे जायगायाव जादों होनना फोरमायगोन अल आसाम दिनै अल आसामाव जादों बे अल आसामनि गासैबो डिस्ट्रिक्ट बर'फोर जेराव दङ बे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव दिनैनि बे धरना हाबाफारिया जादों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि बानजायनायाव आसामनि गं 30निबो बांसिन जिल्लाफ्राव दिनै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनसे रेलिनि हाबाफारि जाबाय थादों 10 बाजिनिफ्राय आरो बै जि मोनसे रेलि बेखौ दिनै आसाम आरो भारत सरकारानो जोंखौ लानो थाखाय मोनसे बाध्य खालामदों मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना बयबो मोनथिगौ बर' हारिनि गासैबो जेंनाखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 9 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर गोरोबथा जालांबाय दा बै बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा दासिमबो खिन्थु माखासे दफाफ्रा एसे एनै मावफुंजादोंब्लाबो नाथाय बांसिन दफाफ्रा दासिमबो आबुङै मावफुंजायाखै बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादआ फिन राजखान्थि फैबाय थानाय समाव जाहाथे 2022 मायथाइनि सिगां जेन बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफ्रा जेन आबुङै मावफुङो दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे रेलिखौ लानाय जादों आरो बेबायदिनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे रेलिखौ दिनै बिटिआ जिल्लायाव थानाय जि मोनसे बयस स्कुल दा बिनि जि मोनसे गेवलां गेलेग्रा फोथार बे मोनसे गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै बिटिआजुलिनि टाउनाव थानाय टाउनाव जि मोनसे सार्केल अफिस दं जे बिसिम बे हाबाफारियाव गासै 2 किल'मिटारनिबो बांसिन गोजान हान्थिनानै जोङो थांगोन आरो बिनि गेजेरजों रिमाइन्डार मोनसे जों मेम'रेन्डाम होगोन जे बेखौ जोंहा थानाय क' डिस्ट्रिक्टनि जि मोनसे एडिसि जा दतिबा बरामान गोनां बिथांनि आखायाव जोङो बे मेम'रेन्डामखौ होनानै बे गोसोखां बिलाइखौ होनानै जोङो आसाम आरो भारत सरकारनिसिम जोंनि जि मोनसे रिमाइन्डार दाबि बेखौ जों दैथायनो थाखाय बे समाव जों साखाफारा जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो थांनाय 5 बोसोरनिसिम जोङो बेखौनो नारसिनबाय थानाय जादोंमोन नाथाय मालाबा समाव कर'नानि बाथ्रा बुंनानै मालाबा समाव इलेक्सननि बाथ्रा बुंनानै मालाबा समाव बायदिसिना बाथ्रा बुंनानै बिथांमोना दिनै नैबेबायदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना फेलें जादों बेखायनो फैबाय थानाय समाव जेन जि बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाखौ मावफुंनायजों लोगोसे जेन बिटिआर गोरोबथायाव थानाय 14.3 नि गेजेरजों 280 आर्टिकेल जे बिनिनो 125 एमेन्डमेन्टखौ जे बाहोनानै फैबाय थानाय विंटार सेसन एबा शीतकालीन अधिवेशन एबा गोजां बोथोरनि जे पार्लियामेन्ट सेसन बेयावनो जाहाथे बे 125 एमेन्डमेन्टआ जे बारलांथारनांगौ आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों आरो बेबायदिनो फैबाय थानाय 2 नभेम्बरावबो दिल्लीनि जन्तर मन्तराव मोनसे मास डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा समाज थिननाय बायदि जोङो गणतान्त्रिक बायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थानाय जिहेतु एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो 5 बोसोर खान्थिजों जिखुनु सालायलांबाय बे 5 बोसोराव बिथाङा सालायनायाव माखासे बिटिआरनि दफा मावफुंनो फेलें जादों नामा नोंथाङा बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बिटिआरनि जि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मोनसे प्रमद बर' मानगोनां बिथांखौबो जोङो सम सम जोङो नांगौ बायदि जों प्रेसार होबाय थानाय जादोंमोन आरो बिथाङाबो जोंनि मोनदांनाय बायदियै बिथाङाबो जे बे दफाफोरखौ मावफुंनाय थाखाय बिथाङा जे नाजाबोबाय थादोंमोन नाथाय माखासे समाव जोंनि गेजेराव पजिटिभ जायोब्लाबो बे आसामनि गेजेराव बे मालाबा नेगेटिभ जानानै फैनो नागिरो आरो माब्लाबा आसामाव पजिटिभ जायोब्ला मालाबा दिल्लीयाव सम आरो थासारिखौ लानानै नेगेटिभ जानो नागिरो आरो मालाबा दिल्लीया पजिटिभ जायोबा खिन्थु आसामाव बेयो नेगेटिभ जानो नागिरो बेखायनो हयथ' नैबेबायदि 5 बोसोरा जों बारलांबाय दा बेखायनो दिनै आरोबाव फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो फैबाय थानाय 2022 मायथाइ जानो थाखाय दासिमबो
नै दान जोंनि आखायाव दङ दा बेखायनो भारतनि होम मिनिस्टारा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52 बोसोरसालिया जथुमायाव क'क्राझारनि दतमायाव बिथाङा फैनानै गायालासि महरै बिथाङा बाहागो लाफैनानै बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआर गोरोबथानि गासिबो दफाखौ फैबाय थानाय 2026 मायथाइनि सिगांनो आबुङै मावफुंजोबनानै होगोन होननानै बिथाङा बुंनाय लेखायनो दासिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे 2 दाननि गेजेरावनो जाहाथे गासिबो दफाफोरखौ मावफुंनांगौ बेखौ लानानै दिनै गोसोखां बिलाइखौ जों दिल्ली सरकारनिसिम मिरु सरकारजों दैथायहरनो थाखाय बे समाव जोङो लाहार फाहार खालामगासिनो दं। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कोचिंखौ होनाय जायो आरो बे कोचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कोचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कोर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइंस ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कोर्सखौ होनाय जायो। कोर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कोर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कोर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।